लोगोफोर जों दा दंफैयो खुंग्रिनि बिसि सिङाव थानाय नायथि बाजारनि सोनाबहा मोनसे जोङो बान्दो जावग्लायफैदों। जोंनि बान्दोखौहाय माने माखासे सुबुंफ्रा होथेनानै माने फाथो सोमोमोन, फुख्रि बानायोमोन। दा बेनिखायनो जोंना माने दैफोरा मोजां रोखोम फैयामोन। ओंखायनो जों बेखौ साफा खालामफैदों। आरो बे बान्दोआ माने गुबुन दैनिफ्राय फैनाय बान्दो नङा। बे जायगानिफ्रायनो माने निज्रा जानानै माने थाङो। बे निज्राखौनो माने फुदुंनानै माने फाथो सोमग्रा मा सोमग्रा बिदि फुख्रि बानायोमोन। ओंखायनो जों बेखौ साफा खालामफैदों आरो बेखौ बानायफैजोबबासो आरो नै बेवहाय दा बरायबाय नालाय माने दैया रानहांबाय, नाबो दंसोगारो। दा एसे राननायजों लोगोसे नाबो मोनगोन आरो नैबेफोरनो गासिबो निज्राया बेनिफ्रायनो आरो बेनो खर' जाबाय आरो बे निज्रानिफ्रायनो माने फुरा दै जानानै थांनानै जों बेनिफ्रायनो बेजोंनो आबाद मावनानै जायो आरो बे दै थानायावनो जोंहा आरो बे दैजोंनो जोंहा आबाद मावनानै जायो। आरो बे दै गैयाब्लाथाय जोंहा सेस आरो आबाद मावनोनो गैया जायो। ओंखायनो जोङो बेखौ दिनै साफा खालामबाय। आरो नै लोगोसे राननायजों लोगोसे नै ना हमजेनबायबो, नायाबो दङ गोबांनो। नाया गोबां ना दङ, बहुद हमबाय मानसिफ्रा। सोरबा बामि, सोरबा खुसिया मोनगुलायथारदों आरोखि नाफ्रा।